हेलो लोगोफोर आं दिनै बर'निनो रायलायगोन बेसां गिदिर मोनसे खोन्था जाबाय जाना फैबाय नायलाय नोंथांमोना नाय बेसां गिदिर मोनसे खोन्था बियो गेमस्रि दैमारिया दिनै मानि थाखाय पेपारनि गस्ला गाननांगौल' गिया जादों no. कारन जा बिनाव फैसा गैला हा मेन कारन जादों फैसा गैला बेनिखायनो बे नायलाय पेपार लेखा गानगासिनो दङ बे पेपारनि लेखा गाननानै जुदि बायसान्स बाहेरायाव फैबाय जुदि सिङाव जेबो गानाखैबा बायसान्स जुदि जियोबाथ' आगर भाइरेल जानो बादि नुदों बबे सेंग्राफोर नुजोगोन माथो बिदिबालाय हामाना गेमस्रि जारो गेमस्रि आब' हामाथ' बिदि गाननोथाय गानो नों आंखौ बुंबानो जायोमोन ना आदा आंनो गस्ला गैया लंपेन्ट गैया सुना हरबा आं जाहा न'नि सिमेन्ट बस्थाखौ सुना हरगौमोन ना नोंनो नानि हामाना बिदि गाननो बर'फोरनि जोंनि बर' सेंग्राफोरनि क्रासनो बियो नाम्बार 1 क्रासनो गेमस्रि दैमारिया एक्सेसुवेलि बिना साफा गिदिर गिदिर सब बुस्थुआनो बिना गिदिर जोब आरो ना गाज्रि साननो नाङाब्रा आं गोसोखौसो बुंदों गिदिर नोंसोर मा सानो बेखौ मिथिया आङो माखौ गिदिर सानो आं मा सानो मोनसेल' बिना माखासेया मा गिदिर आंखौ बुंनो थाङा खिन्थु गोसोआ बिना बिराद गिदिर नङाबा बे आर्मि सेंग्राखौ गोसोनायखौ गारनानै कन्ट्रेक्टारखौ लागौमोन आरो बिना गोसो सानाया बिराद गिदिर बे आर्मि सेंग्राया बिनो बेसेबां होनो हागोन मासाव हा जा साबा आर्मि सेंग्रा मा नामोनलाय बियो जेम्स आदा ना जेम्स आदा बिनो बेसेबां मोनगोन खोब मोनगोन 50,000 थाखा मान्थलि हा बे 50,000जों बिनि माने गोसोआ पुरन जाया माने गोसोआ बिराद गिदिर ना बिना मानसिया गोसोआ बिराद गिदिर दै आरो माया गिदिरखौ बुंनो थाङा बिबो गिदिरनो आरो माखौ गिदिर बुंनो थाङा आरो होमबा सानना नाय एफा गिदिर गोसोनि मानसिया जुदि बे मान्थलि जुदि 50,000 थाखा इनकाम खालायो बिनि गोसोआ पुरन जानाय नङा ना बैनिखायनो बियो दा कन्ट्रेक्टारजों गोसोथोलायनानै बा आउट अफ कान्ट्रि इन्जय बा इन एन मा होनो बेखौ रिलेशनशिपआव थानानै खोनानो मोनो हाबा जायाखै होननानै थिग दं जाय जानोसै गोसोनि खोथा थालायलायनाय मोनो दानि जिथु माने इन्डियान ल' मथे सासे सेंग्रा आरो सिख्लाया हाबा जायाबाबो जयै थानो मोनो इन्डियान ल' हा बेखौ आं एक्सेप्ट खालायो थानो मोनो नाथाय बिनि मेन खारन मा जादों मिथिबायना बिनि गोसोआ गिदिर ना जुदि बिनि गोसोआ जुदि गिदिर नङामोनबा आर्मि सेंग्राखौ बे गारनाय नङामोन बिनि गोसोआ गिदिर बेनिखायनो आर्मि सेंग्राखौ गारनानै बे कन्ट्रेक्टारखौ लानाया मानोना कन्ट्रेक्टारा जुदि मोनसे थिखायाव जुदि जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे कन्ट्रेक्ट मोनबाय मिनिमाम जेनेबा एकदमबारे फिसा फिसौ कन्ट्रेक्ट मोनबाय 1 लाखनि कन्ट्रेक्ट मोनबाय मोनसे खामानियाव बे 1 लाखनि कन्ट्रेक्टआव बेसेबां मावगोन बियो 30 बा 40,000नि खामानि मावगोन बियो 1 लाख कन्ट्रेक्टआव बियो 30,000 बा 40,000 हाइस्ट 40,000नि खामानि मावगोन ओमफ्राय 60,000आ नै बियाव थांगोन बियाव मिथिबाय होमबा जुदि मोनसे कन्ट्रेक्टआव जुदि 60,000 मोनोबा ओमफ्राय आरो बेलेग कन्ट्रेक्टखौ जुदि प्लास खालायो बेसेबां जागोन बैखौ साननानैसो गेमस्रि दैमारिया आदा जेम्सखौ गारनानै गिदिर मोनसे सिमां नुदों आरोना जे सिमाङाव बिनि साननायखौ जाफुंहोनो हायो जेरै बिनि माया गिदिरखौ बुंला दे गोसोआ गिदिर नालाय बेखायनो साननायफ्राबो गिदिर आरो आउट अफ कान्ट्रि थांनानै इन्जय खालायनाय हा डेन्जार एखायनो सेंग्राफोर आं बुङो आं प्रत्येक खोन्थायावनो बुङो सेंग्राफोर बोरायनानै था आपत्ति गैया फैसा खामाय मानि पावार इज द बिगेस्ट पावार अफ दिस माने बेखौ मानि पावार इज बिगेस्ट पावार इन दिस वर्ल्ड बे पृथिबियाव सबनिख्रुइ देरसिन पावारानो जाबाय मानि पावार हा बे वर्ल्डनि नाम्बार 1 माने सबनिख्रुइ देरसिन नाम्बार 1 पावारानो जाबाय मानि एखायनो सेंग्राफोर फैसा खामाय हा जुदि बायनो गोसो दंबा बायनो हायो कलकाता थांनानै बायनो हायो मुम्बाइ थांनानै बायनो हायो शिलचर थांनानै बायनो हायो गुवाहाटीयाव माला माथो मोनो बर'फोरखौनो बिदि हायो एखायनो सेंग्राफोरना गोसोनायाव टाइम बरबाद खालायनानै लाब गैया नों गोसोनायखौ मोनाबो जानो हागौ बे खाफाल लिरनाय खोन्था हा
नोंदि सोरखौबा गोसोजों मोनथारगोन बे नङा खाफालनि खोथा बियो नाथाय बायनानै मोनथारगोन बियो एकदम सियर फैसा दं बायनानै मोनखाथारगोन नोङो बिनिखायनो सेंग्राफोर रावखौबो रावना गोसो होनानै मोजां मोननायखौ बाद हो आं मोनसे माबा मोनसे नोंथांमोननो मोनसे मेसेज होयो आरोना बे मेसेजआ बेनो जाबाय गोसो सोरखौबा गोसोनायखौ बाद हो फैसा खामाय नांगौथाय बाय आं दिनै बिराद खोथा बुंबाय हा बर'नि एफा रायलायाखैमोन दिनै रायलायबाय आं बेखायनो बै आंनि बुंनायनि खोथा दिनै बैनि आरोना माने ससियेल मिडियायाव नुबाय थानो मोनो जोंनि बर'निफोरखौनो गाज्रि मोन नों आंनि रावखौ नंगौना नङा खेबसे सानग्रो आरो कमेन्टआव खोन्थाहर जुदि आं बुंनाया गोरोन्थि जामारदोंबा आरो गेम्सआ बिदि खालामगोन ना खालामाखै आरो गेम्सनि गोसोआथ' गिदिर आरो माया गिदिर नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोनाथ' बिराद नायोना जोंनि बर'फोरा बा बर' सेंग्राफोरा नायनो बिखौ दिनैसो मालाय बेसेबां हाइ लेभेलाव थांनो हाबाय आं बायदिखौथ' नायनो गोसोआनो जाया मा जागोनलै सेंग्राफोर आंखौ नायदानाय आं मोनसे खोथा बुङो आंनि भिडिअखौ नायदानाय नाथाय फैसा खामाय आंनि भिडिअखौ नायदानाय नाथाय फैसा खामायगोन ना बहुत एग्जाम्पल दङ खालि बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरल' नङा आरो बेलेग गुबुन माने बेसेबांनाखि जोंनि माने बे भारताव बेसेबांनाखि माने हिन्दी फिल्मनि एक्ट्रेसखौनो बुं भोजपुरि बुं बांगाली बुं बेसेबां माने फिल्म इन्डास्ट्रि दङ बेफोरनि एक्ट्रेसफोरखौ नायलाय माबायदिजों हाबा जायो बैनिखायनो सेंग्राफोरा फैसा खामाय फैसा दं मालाय नों बायनानैबो मोनगोन हिन्जावखौ नाथाय गोसोथोनायखौ मोनगोन ना मोना आं गेरेन्टि बुंनो हाया नाथाय बायनानै मोनगोन आं गेरेन्टि होनना बुंनो हायो आरो थ' होमबा लोगोफोर दिनै सायावनो दोनथ'बाय एसे गोलाव जाबाय भिडिअआ नोंथांमोना अननानै अनसायगोन होननानै आसा खालामो आरोना दोनबाय होमबा दिनै सायावनो दे